थांसै र' बाबा मोननानै फैयाखै मामाया फैयाखै दाबो थांसै र' सोरबा थांसै थांसै फै माबायाव बाहेरायाव थाबा गरम मोनो फै न'आव थानि फै फांखायाव थांसै मामाखौ फन खालामहरनि फै थांसै फै फैनाय बाबाया इउस दोङो फैनाय फन खालामनो फै आं राहरनो फैनाय गथ'आ बालायलांबाय हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय जोङो बङाइगावआव थांनो नागिरदों स्कुलबो गैथ'वा नालाय साननैसो थांना फैसै होननानै थांनो नागिरबाय आङो जोंहा खाथिनि बाबा दुइसिनि फिसाजोखौ लाफादों लेंफादों आरोना स्कुलबो गैखाया ओरैनोथ' थांनि होननानै ओमफ्राय जोंहा मिस्टार ओमफ्राय बिबोनां आरोना बिबोनांनि हौवा मिस्टारनि बिबोनां ओमफ्राय जों थांबाय थानोसै बाबुआ जिरायानो आरोना गारियाव गसंनानै एकदम जायगा नायबाय थायो माबा माबि होनलांबाय थायो सोंबाय थायो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना Gitanjulia uन्दैमोन नै दा देरबाय दारि बायदिसो हाय फट'खौ लानांगोन सिलंनि फट'खौ बेरायनो मोनलाबाबो बेखौनो लांनानै आराम उथ्राखौ फट'खौ जा मोजां मोजां नुयोसोला मासि किउटमोन सानैबो नै आब' गिदिरा जा फिसासामोन नै आब' उन्दै बैबो आब' आनैनि फिसाजो आनैनि गोसो थोनाय फिसासा Duduk kamu nengok. Lucu kamu nah babu. Nengok kita Julia nak. Kita Julia. Kita Julia. Nengok. Bibular merlah foto. Sampai ikinci tuh ya. Hostel di foto. Ya para fungang ini sih lo fungang dong. Rong Jalia mari sana. Ayo, ikut. Gitanjulia nih malah ainu dia. Ilaisi होना फुदुंलायबाय आं नै साखौ इलाइसि बा गाइखेर सायाव जि गोथाव मोनो जोङो ओंखाम जाफैयासै माने जों 4टासोआव सफैखादों नालाय फैनानै साहाबो लोङाखै जों खाजोलगावआव साहा लोंबोदोंमोन
ओंखायनो ओमफ्राय दै दासो थायै दाना ओमफ्राय दा लोंनोसै सा ओमफ्राय ओंखाम खनसेनो संनानै थाब जानोसै आरोना रिमटनि गारिखौ लांदो दे खारगोन इयो बेसेबा बेखौ खारनायखौ लानोसै ना रिमटनि मोननै लायाबाबो एखे जाबाय ना नों लानोसै न' जेबो लाला थ' कितना है 299 बेखौ मानो लाना अ खालिगाव स्टेन्डिं चावमिन जानानै जाबाय ओंखाम जाहैनो हानाय नङा इटाना चावमिन जानो ना हा जायो खालिगावआव ना खालिगाव क्या मामा ओरै हाबनो बायगोन गलांगोन ओइ गस्लाफोरखौसो गार जोङो ज'यैनो बयबो ओंखारलायबाय आंनि एकाउन्टखौ ट्रान्सफार खालामदों नालाय बरमायाव बेयाव फैदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय ओरैनो माबा माबि बायनो होननानै फिसा फिसौ आंनोबो बेग नांथारगौमोन ओंखायनो जोङो थांबाय आरोना बङाइगाव ओमफ्राय बाबुआबो गेलेग्रा एरि लाबाय उन्दुलांबायबो जि आरामनो ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय